जोङो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो माखासे बुंफिननांगौ जे बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों। बाथ्राया जाहैबाय दतमा ब्लक बिपिएफनि जे फेसबुक पेज, बे फेसबुक पेजआव बिथांमोना मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै आरो बे भिडिअआव बिथांमोना मानगोनां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ दानफ्ले होनानै बिथांमोना नंखायै फोसावनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों। आरो बेनिखायनो दिनै जोङो इउपिपिएल पार्टिनि जानानै बे भिडिअखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायनो नागिरदों जे बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै बाव असमिया रावजों लिरनानै होदों जे बेंगली, आदिबासी, राजबंशी, नेपाली हकलक माटिर पाट्टा दिब नवारे प्रमद बर' होननानै बिथांमोना असमिया हांखोजों लिरनानै होदों। आरो बिनिनो एसे गाहायाव रावनोबो हा होनो हाया, रायजो राजाफोरा थगाय जाजोब्बाय होननानै बर'नि मोनसे लिरनानै होदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव सोरनो हा होनो मोनो आरो मोना बे बाथ्राखौ बयबो रोखायै मिथिगौ। आयेन बायदियै सोरनो होजायो आरो होजाया बेखौ रोखा रोखा फोरमायदों। जोंनि जे 1886नि जे हा हुनि जे नियम दङ, बे नियम बायदियै ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव सोर मानसिफ्रा हा मोनो आरो सोर मोना बे बाथ्राखौ रोखा खालामदों। आरो बे बाथ्राखौ बिटिआर ओनसोलनि एबा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव थानाय गासैबो सुबुङानो मिथियो। बेनिखायनो दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ फोसावनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे खालामनो नागिरदों। बर'फोरनि बेलायाव बिथांमोना बुंदों जे रायजो राजाफ्रा थगाय जाजोब्बाय आरो असमिया रावजों लिरनानै बिथांमोना बुंदों माखासे मानसिफोरखौ, माखासे हारिखौ टारगेट खालामनानै जे नोंथांमोना हा मोननाय नङा। दा बेफोरबायदि बेले बेजे फोसावनानै बिथांमोना नैबे लकसभा बिसायख'थिनि समाव बिथांमोना राजनितिक भाबै मुलाम्फा आदाय खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों। बिनि अनगायै बेयो जेबो नङा। रायजो राजाफ्रा मिथिनानै मोजां मोनगोन जे थांनाय बिपिएफनि सरकारनि समाव खालिबोल' 15,000 15,000 मानसिफ्रा हा हुनि पाट्टा मोनदोंमोन। बिथांमोना हा हुनि पाट्टा होनो थाखाय जेबो खामानि मावबोआखै। गोबां बर' रायजो राजाफोर दङ खास हायाव थानाय, टिजिआर भिजिआरफ्राव थानाय, सोरबा बिबौनिफ्राय बिफानि नामाव ट्रेन्सफार, बिफानिफ्राय फिसालाफोरनि नामाव ट्रेन्सफार खालामनायनि बायदि रोखोमनि जे हा हुनि खामानि मावनांगौमोन, बे खामानिखौ बिथांमोना मावाखै। नाथाय मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा बनाफाइड सिटिजेनफोरनो, जायफ्रा हा हु मोनथावथाव मानसिफोर आरो जायफोरा ट्रेन्सफार खालामनांगौ बिबौनिफ्राय सोरबा बिफानि नामाव सोरबा फिसालानि नामाव जे खालामनांगौ, बेफोरबायदि गासिबो जे मोनथावना जे हानि पाट्टा बेफोरखौ बे 3 बोसोरावनो 1,06,000 1,06,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा होदों। आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा हा हुनि जे जेंना, बे जेंनानिफ्राय दिनै बिथांमोना मोनसे मोजाङै सुस्रांजानाय मोनसे लामाखौ मोनदों। आरो दा जिहेतु बिटिआर सरकारा गोरलैयैनो रायजो राजाफ्रा सार्केल अफिसाव फैयाजासे बिथांमोना अनलाइनावनो हा हुनि ट्रेन्सफार खालामनाय एबा हा हुनि गुबुन गुबुन खामानि मावनायखौ दिनै अनलाइननि गेजेरजोंनो खालामनो हायो। दिनै 6 सिडुल जेसेबां दं, बे 6 सिडुलफोरनि गेजेराव बिटिआरआनो गिबि जे दिनै अनलाइननि गेजेरजों मोनसे पर्टेल एप्सनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि हा हुनि जे जेंना, बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावनो हायो। दा बेबायदियाव दिनै बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानैनो दिनै दतमा ब्लक बिपिएफनि जे पेज, बे पेजआव माने मानाव गेदेर प्रमद बर'नि मोनसे भिडिअ फोसावनानै दानफ्ले दुमफ्ले खालामनानै माने उगुल थुगुल जे बाथ्रा फोसावनाय,
बे बाथ्रा फोसावनायखौ बिथांमोना खालामदों। माने राजखान्थि भाबै बिथांमोना जेन' रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनानै भट आदाय खालामनो हायो बेबायदि बिथांमोना सानदों। नाथाय दिनै बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ गमामायैनो बे बिटिआर ओनसोलाव मा खामानि जागासिनो दं। मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा मा खामानि मावगासिनो दं, फरायसाफोरनि थाखाय मा हाबाफारि लादों, बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय आरो लाइमोनफोरनि थाखाय मा हाबाफारि लादों, लाइमोनफोरनि थाखाय दिनै स्किल डेभेलपमेन्टनि खामानि मावदों। गुबुन गुबुन बिथिंफ्राव दिनै जेरैबायदि दावगालु खामानि मावदों बेफोरखौ नुनानै माने अपोजिसन पार्टिया दिनै बिथांमोना गिदों जे फैगौ लकसभा जे बिसायख'थि जागोन बे लकसभा बिसायख'थियाव बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनगोन, खम भट मोनगोन बेफोरखौ गिनानै दिनै बिथांमोना नंखाय बाथ्रा फोसावदों आरो बेबायदिनो बिथांमोना मुलाम्फा आदाय खालामनो नागिरदों। जों दिनै बिथांमोनखौ गोख्रोङै बिथांमोनखौ सोंखारियो बेबायदि नंबां जाबां जेन' बाथ्रा फोसावा आरो बेबायदि जाहाथे खालामा। जोंनि पार्टिनिफ्राय अलरेडि बिनि सायाव लिगेल जि एक्सन लागोन बिनि थाखाय राहा खालामनायबो जाबाय। ओंखायनो जेन' रावबो बेबायदि नंथारै बाथ्रा फोसावनानै गावबा गाव जेन' माने आयेननि नोजोराव जेन' बिथांमोना दसि जाया बिनि थाखाय जों दिनै पार्टिनिफ्राय गोख्रों रावजों बिथांमोनखौ जोङो सोंखारि हरदों। आं एसे आगोलनो बुंदों जे दिनै जोङो इउपिपिएल पार्टिया एनडिएआव दङ आरो एनडिए महरै दिनै नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि बिबान रुजुननो थांगासिनो दङ आरो बिनिखायनो जोंनि क'क्राझार लकसभाया जिहेतु इउपिपिएल हान्जानो हगारदों आरो इउपिपिएल हान्जाया जिहेतु देग्लाय देरहागोन बेखौनो बिथांमोना अपोजिसन पार्टिया जिंगासिनानै नंखाय बाथ्रा फोसावनानै भट आदाय खालामनो नागिरदों। नाथाय बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ नरेन्द्र मदियानो प्रधान मन्त्रि जागोन, गाहाय मन्त्रि जागोन आरो जों जिहेतु एनडिए गोरलैयैनो जों बाहाय देरहालांगोन। बिनिखायनो रायजो राजाफोरनो बिथांमोना जेबो बुंनांगौ गैयैखाय नंखाय बाथ्रा बुंनानै बर'फोरनि गेजेराव आलादा फोसावनानै गुबुन हारिफोरनि गेजेराव आलादा फोसावनानै बेबायदि भट आदाय खालामनो नागिरदों। नाथाय रायजो राजाफ्रा इसेबां माने दा सांग्रां जे बबाव मा जागासिनो दङ, सोर मा मावगासिनो दं बेफोर गासैखौबो मिथिगौ। बिनिखायनो जेसेबांखि नंखाय बाथ्रा फोसावा मानो खुनु रायजो राजाफ्रा बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ एबार खोनासङा आरो बिथांमोनखौ मदद खालामनाय नङा।